Habrá raubo ya. Tidak susah. Ayo bebas hanung sang. Mau lah, jangan baik. Kuliah, dah di kuliah. Dah di kuliah sah, lebih nak. Masa macam mana? Kalau di kuliah mau beralih sih dah di dia. Tangguh shot. Oh, tangguh kan di situ. Shot. Ya. Soal tentang soal banyak sana sana mah. Ni pusing dia. Oh no. Hei, juga mau dia pusing dia mana tu? Kamu tentang tu, tak isu ni. Mas, Devan. Ayo, ni bukan je bukan. Macam mana ni? Betul ayo. Ayo. Mana sebelum saya pilih. Ayo. Tahu sana malu ni mana? Kamu cuci? Dah. Lai. Kah kali ya? Ang biarin lu mak. Mak, ang rusak. Kabar, pipai. Biarin baca. Wahai, ang rusak. Kau suruh nunggu kan anak? Bodoh, bangal baji, salah. Biarin baca lon. Buru mana itu berang? Buru berang. Ma, jangan baik. Na बननानै सावनानै आलु बाथोनजों जाबाय macam आलु हिंजोबलाय मालाय बेरायहैदोंसै Oh no. Kau seberapa baik? स्कुल गैया बिसोरलाय मा खालामनांगौ बेरायहैगोनानो Huh? फै दुखाना दाबो खुलियालै अबा थांखो दुखानदारा जोगोनारजों अमाजों जानानै खि गोरा जादोंमोनलै मा जानांगौ नोंसोर नखलिनो बर' हिनजावफोरा साख्रि लानाया नखल जाथिखौसो आयौ माथो सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ आठजनथार माथो आयै मा जाबावनांगौलै मास्टारफोराबो नै नायनाय बर' हिनजावफ्रालाय आयौ साख्रिसो एप्लाइ खालामनो नागिरदोंमोन आं नोंनासो साख्रिनो नखलखा जाम्बा Oh no. थोद जाम्बा मोनथिदों नालाय सिरिथा रल दामना खोनाहैदां लामा जाम्बा सियान मा गोदाव सोराव होनलाबाय थायोब्रा मालाया सार्टिफिकेट नकलनि टेनसन जादों आरो नोंहा फाग्ला मा बुखिबाय थानांगौ जाखो आयै बे बर' हिनजावफोराबो मारै गबावनांगौलै दाख्लै मालाय दाख्लै हारसाया हिनजावा गुवाहाटिनि 8 जन 7 जन आथिं बुख्रेबनाय गारिजों मोनायाव एसे खालामनानै मालाय दसे गबायबो सोरबा राजानि फिसाजोनोलै जोंनि लागोननि राजानि फिसाजोआ बे गथ'आ जायो नामा जाबा बे गथ'आ जायो नामा गुवाहाटिनि सोरबा हारसासोनो माथो जागोन हमजानो गिनानै हस्पिटालाव कम्बल जोमनानै उन्दुनानै दं न'खरनि फिसालायाबो हमजाबाय नि गराङाव जावनानै थांखु जानानै हमजाबायनो हिरामुथि जादोंलै ओंखायनो हमजादों हात बिहारि माबा सनानै माबा संजादों हात जाम्बा आं गरजाव नुवाखै दाम खमायबायनो थै जाम्बा अबे गारि जाखो प्रेमखौ सौफ्रासिनो गासैफ्रा नङा प्रियंका गान्धीसो हमजानानै हासिबफिनजादोंनो ओंखायनो दाम खमायबाय जाम्बाखौ मोनथियाखै नोंसोर दाख्लै सोरबा मोसौ खुन्थिया दुखुनानै जेल जानायखौ मानो मा मोसौ खुन्थिया दुखुनानै जेल जायो नों फान नों मा होद लारुबो नोंसोर मानसि मोजां नङा थांसै आं जाम्बाबो नोंसिनो मोनसे खोथा नङाबा टाइगार मोनलै दाख्लै जेल जादोंमोन बांद्राय हसिनानै माथो फानजारि सिङाव लान्जाय बोखोनानै थाबायलै नै जाम्बाथारलै मानसियानो जाम्बाथारलै मानसियानो मा जानांगौ बेना थांसैलै हिनजावखौल' मानसि ओंखाम संलाय लाबोदों आं थांसैलै र'लै माबा मोनसे खोथा खोन्थानो फैना बावदा दै खोथा आं हाबा जानो लुगैबायमोनलै हारसा हिनजावजों जानो ना बर' हिनजावजों जानो
नोंहासो नोंहासो अमायासो माथाम जाबाय लानो होननानै फाननायानो Oh no. बर'फोरा फिसाजोनिफ्राय बिमायासो गुसुं जाबायलै हारसिंजों मोनासै नामा आरो बर'फोरा लं नाम्बारजोंबो थांलाबायनो हारसाखौ लाबा जायोना जाम्बा खन'सो गामि सारि मोनलाबायो औलै लानांसिगोन आंखौ लाबा जायोना नों गासिबो सोलिनांगोन होमबा जाम्बा लुङि गांसेयानो गानजालाबायो नामा सानैजों मा लुङि गांसे गानजालाबायनांगौलै थार नोंसोर खलगासिनो नोंसोर थानानै लाब गैया थां बालदा थां बालदा दानि मामिनि ओंखाम संनायखौ दा थांसै मोनाबाय दा पुलिसफ्रा बुदों औ थांदो बाय थांदो